Hey everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनानै लाहरग्रोबाय। ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। ओमफ्राय बिराद गोबाव जाबायमोन आं भिडिअ लाबोनो हायैया। ओमफ्राय दिनैहाय आङो माने थास' बिसंजों ना गोरानजों संनो नागिरदों। बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेयार खालामनो लुगैबाय भिडिअनि गेजेरजों। स' नोंथांमोनखौ जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला जोबजासे नायलांबानो जाबाय। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय आं फार्स्टआवनो गाइखेर फुदुंनानै लाग्रोनोसै। गाइखेरखौ फुदुंखांनायनि उनावसो मैगंखौ संनोसै। ओमफ्राय जोंहानि बाथरुम दंखलफोरा नै बिथिं आलि दङ। आं बेखौनो नोंथांमोननोबो एसे देखायबाय गाइखेरा गोदौगौमानि। ओमफ्राय नैबे जोंहानि किचेन रुम। ओमफ्राय नै बिथिं ओंखाम जायो, ओंखाम जाग्रा डाइनिं। Giro doko na tuh kan. आंना ओंख्रिया मोनबायानो लोगोफोर। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। आं इसेबां गोलाव खालामबाय थायासै। थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। लाभ इउ अल। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।